friends, welcome back to my channel. So लोगोफोर दिनै दा मर्निंनि 6:30 जागासिनो आरोना ओमफ्राय आङो दिनै मंगलदैयाव थांनो नागिरदो हिरो डिलाराव फेब्राघाटआव माने डकुमेन्ट्स जमा हैनो थांगासिनो आरोना स्कुटिनि बे जितु प्रज्ञान भारती माने स्कुटि होदोंमोन ना सरकारनिफ्राय HS आव फार्स्ट डिभिजन थांनायफोरखौ स' बिनिनो डकुमेन्ट्स दा जमा लागासिनो स्कुटिनि थाखाय बेखौनो आं जमायैनो थांनो नागिरदों आरोना दा ओमफ्राय आंजों लोगोसे थांफागोन जोंहा फादार आरो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै अखायाथ' बिराद हागासिनोमोन आरोना ओमफ्राय जोंनि बे रौदाखिनियावल' हादोंमोन दां अखाया ओमफ्राय उनावहाय रौदा बारखांनानै बिथिंजाय अखा मोनलाङासै आरो हायले जोंहा फादार दङ आंजों लोगोसे आं थांगासिनो आरो दा स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थादो नै ओमफ्राय जों सफैबाय आरोना डिलार खाथियाव हिरो डिलार खाथियाव बे मंगलदैनि ओमफ्राय आङो दुकान मोनसेयाव दंगासिनो डकुमेन्ट्सखौ जेरक्स खालामनांगोन आरोना ओमफ्राय मोनसे फर्म होगोन बेखौबो फिलआप खालामनानैसो जमा होनांगोन आरो नैबेनो जाहैबाय डिलारा ओमफ्राय बिदि फर्म होयो आरोना मोनसे ओमफ्राय इयाव नै बे माखासे डकुमेन्ट्स बेयाव जेरक्स खालामना लाबाय आरो ओमफ्राय बे फर्मखौ फिलआप खालामबाय दा जमायैनो थांसै लोगो सासेखौ नेबाय थादो लोगो सासेया फैथ'वाखैमोन आरो डकुमेन्ट्स जमा लाग्राया फैथ'वाखैमोन ओमफ्राय जों दसे नेथ'नांबाय 8:30निफ्राय 10:30सिममोन आरोना जोंखौ लेंहरनाया ओमफ्राय स' जों दसे नेथ'नांबाय आरो ससियेल डिस्टेन्सखौ मानिनानै लाइन पाथिगासिनो जोङो ओमफ्राय जों एकदमबारे गुरलाय गुरजाय जमा जानानै थागासिनोमोन आरो नै लाइन गासिबो बिल्डिं गोजौमानि ससियेल डिस्टेन्स खालामना थानो होदों ओमफ्राय जमा होखांबाय दा थांनोसै स' लोगोफोर दा जों टाउन सफैबाय आरो जोंनि रौदा टाउन बाबाया बाजार खालामनो थांदो आं गारि सिङावनो जना दंथ'यो आरो एकदमबारे अबस्था गैला आरोना आं एकदमबारे गारि गाखोनो हाखाथारा गोबाजोब्बाय दानि बावसो ओंखायनो जेरावबो थांजाया आरोना आंदो जोंनि रौदा टाउना बेनो बाजारनिफ्राय मा लाबोखाबा आबा नों लेस्रि लानो होननाया लायासै स' लोगोफोर दा जों सफैबाय ओमफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामना फैबाय ओमफ्रायहा स्कुटिखौ गाबोन नङाबा समफोर हरगोन आरोना स' कल हरखागोन आरो इसोर डिलारनिफ्रायनो कल हरखायो आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेमनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं